खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बिटिसिनि बायजोनि बिजाथि लाबोनानै बावखुंग्रियाव होनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय फैबाय थानाय समाव बिटिसिखौ धंस खालामनायनि गुबै थांखि थारैनो नंगौ नोंथांमोना सैथोखौनो खोनादों आरो बे बाथ्राखौ आंनिफ्राय अजद दैखांनानै बुंनाय नङा बे बाथ्राखौनो अजद दैखांदों लाइमोन दैदेनगिरि पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा नारा नाथाब्लाबो नाजागासिनो दं दि बिटिसिनि बायजोनिफ्राय फैनानै जोंनि बिटिसिनि सिङाव विधानसभा बिसायख'थि बावखुंग्रि 4 नं विधानसभा बियाब बावखुंग्रि विधानसभा बियाबाव बिटिसिनि बायजोनिफ्राय फैनानै रूपम रय बायदि सुबुङा बिटिसिआव बिसायख'थि गेलेफैनायनि गुबै इसिङारि बाथ्रायानो जाहैबाय बिटिसिखौ धंस खालामनाय आरो बे समाव बिटिसिनि गोबां दैदेनगिरिफोरखौ खावलायदों मानो थाखाय दिनैनि समाव एसेबां गिदिर मोनसे थासारि जादों माने सिरि जानानै दङ गोबां दल संगठन दं जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदि आरोबाव हारिनि सेन्टिमेन्ट थानाय दैदेनगिरिफोर दं गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों फैनानै बाथ्रा बुंग्रा दं नाथाय दिनैनि समाव मानो सासेबो फंसेबो बेनि सायाव राव होआखै होननानै अजद दैखांदों पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा गले गले खावलायदों आरो गले गले दाबि दैखांदों बिटिसिनि बायजोनिफ्राय दिनै सासे गाबोन सासे नेक्स्ट 10 बोसोराव 10 जन एबा 10 फैनानै बेफोरबायदि दखल खालामनानै कार्बि आंलंआव जेरैबायदि जाथाय जादों बेबायदि जाथाय जानो हागौ होननानै बे समाव बाथ्रा बुंदों अजद दैखांदों पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा जेराव कार्बि आंलंआव गोबां माने बेफोरबायदि जाथायनि थाखाय दिनैनि समाव गोजोन आरो खौसेथि गैया बेखौ लानानैबो बेखौ फर एग्जाम्पल होनानै दिनैनि समाव 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबाव बिटिसि बायजोनि बिजाथि होनाय रूपम चन्द्र रयखौ होनायखौ लानानै बे समाव गोबां गिदिर अजद दैखांनायनि बाथ्रा फोरमायदों दिनैनि समाव इउपिपिएल बिपिएफ खालामनायनि सम नङा दिनैनि समाव जातिनि साननाय बिटिसिनि साननाय 6 शिड्युल एरियाखौ फोथांना लाखिनायनिसो बाथ्रा साननांगौ इउपिपिएल बिपिएफ पृथ्वीराज बायदिफोरखौ दोनथ' होननानै बुंदों बे समाव आरो थाबैनो बेनि सायाव बयबो राव होनो थाखाय खावलायदों एबा बयखौबो बाथ्रा बुंनो थाखाय खावलायदों पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला पृथ्वीराज नारायण देब मेसआ बिटिसि काउन्सिलखौ जे धंस खालामनायनि मोनसे परिकल्पना खालामदों बेखौ लानानै पृथ्वीराज नारायण देब मेसआ मा फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोंना लादोनि एथ' खस्थ' खालामनायनि उनाव एथ' त्याग सेक्रिफाइस रोजा लाइमोनफोर मुंख्लं जानायनि उनाव बिटिसि मोनदों आरोबाव एबसु एनडिएफबि आरो गोबां बर' हारिनि आफादफोर मुभमेन्ट खालामनायनि उनाव बिटिआरआ मोनदों किन्तु बे 6 शिड्युल ओनसोलखौ धंस खालामनायनि थाखाय मोनसे जा कनस्पिरेसि सोलिदों बेखौ आं दिनै एक्सप'ज खालामदों बिपिएफनि केन्डिडेट रूपम रायनि हेंथायै अति शीघ्रे भेरि सुन जों महामान्य गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव हाइकर्टआव केस रेजिस्टार खालामगोन इलेक्शन पिटिशनजों आरो मोनसे खोथा आं जोबोद दुखु मोनदों जे बिटिसिआ मोनसे 6 शिड्युल काउन्सिल बे 6 शिड्युल काउन्सिलनि मोनसे रक्षा कवच दङ प्रटेक्शन दङ कन्स्टिट्यूशनल सेफगार्ड दङ सोरबा रूपम राया जायनोखि इलेक्शननि 1 मास सिगांसिम बे दिनै मार्च 2026 बियो फेब्रुवारि 2026 सिम बिटिसिनि बासिन्दा नङामोन मात्र 1 मासनि सिगाङाव इलेक्शन गेलेनायनि थाखाय रूपम राया गावनि भटार लिस्टखौ बिटिसिआव ट्रेन्सफार खालामबाय अलरेडि डकुमेन्ट्सआ रायजोफोरा नुनो मोनदों अलरेडि निउजाव नुनो मोनदों बे रूपम रायनि जायनोखि भटार लिस्ट बियो 2025 मायथाइयाव माबा बिजयगाव गामिनि बरसरा गामिनि 359 सिरियल नाम्बाराव दङ बे रूपम चन्द्र राय आरो बियो बङाइगाव डिस्ट्रिक्ट बङाइगाव भिलेज बरसरानि पोलिं सेन्टारनि भटार लिस्टसो आं दुखु मोनदों जे जायनोखि बर' रायजोफोरा एथ' खस्थ' खालामनायनि उनाव
एथ' त्याग सिकार खालामनायनि उनाव 6 शिड्यूल प्रोटेक्शन मोनदों BTC आव BTR आव दा जों मा नुनो मोनदों मोनसे केन्डिडेटआ BTC नि बाहिरनिफ्राय फैनायनि उनाव बावखुंग्रि समष्टिनिफ्राय BPF नि प्रार्थित्व बा BPF नि केन्डिडेट महरै बावखुंग्रियाव गेलेदों दिस इज ए कन्सपिरेसि बियोथ' मोनसे गिदिर कन्सपिरेसि BTC आरो बर' हारिनि जा रैखाथि जानाखि रक्षा कवच जानाखि 6 शिड्यूल प्रोटेक्शन बेखौ धंस खालामनायनि थाखाय दिनै सासे रूपम राया सफैदों बाहिरानिफ्राय BTC नि बाहिरानिफ्राय बावखुंग्रियाव इलेक्शन गेलेनायनि थाखाय गाबोन सोरबा मानसाव सफैगोन गाबोन कोनबा बहिरागतआ क'क्राझाराव सफैगोन गाबोन बिजनीआव सफैगोन फैगौ बिसायख'थियाव जायनिखि फैगौ MP बिसायख'थियाव दङ 2029 आव 2030 आव आरोबाव BTC नि बिसायख'थि दङ 2031 आव आरोबाव आसाम विधानसभानि बिसायख'थि दङ बे फैगौ फिउचार इलेक्शन्सआव जुदि मोनसेनिफ्राय मोननैनिफ्राय 5टानिफ्राय 10 बेबायदि जुदि बाहिरागत केन्डिडेट्सफोरा गेलेगोन जायनिखि बर' हारिया एथ' त्याग खालामनायनि उनाव एथ' सेक्रिफाइस खालामनायनि उनाव बिथांमोना जे BTC खौ मोनदों BTR खौ मोनदों रक्षा कवचखौ मोनदों बिनि भेलुआ मा थागोन थैथां जुजिनायनि थाखाय हारिनि थाखाय थैथां जुजिनायनि थाखाय NDFB फंबाय बिदाफोर एथ' खस्थ' खालामदोंमोन बिथांमोना मेन स्ट्रीमाव सफैबाय बिथांमोननि गोसोआ माबायदि फिलिं मोनदों जे जाय BTC BTR बर'लेण्डनि हानि थाखाय हारिनि थाखाय जों जुजिदोंमोन दिनै बे BTC आव सोरबा BTC नि बाहिरागत मानसिया सफैनायनि उनाव BTC खौ धंस खालामदों तो दिनै आं मोनसे रिक्वेस्ट खालामदों बर' रायजोफोरनि सिगाङाव आं एकदम आंनि गोसोनिफ्राय एकदम खावलायदों जे दे पृथ्वीराज नारायण देव मेसा अजग्य जायो जग्य जायो पृथ्वीराजा गाज्रि मोजां नङा बे दस्रा खोथा बेखौ बादो एसे समनि थाखाय बादो नाथाय आं जे खोथाखौ बुंबाय जे 6 शिड्यूलखौ धंस खालामनायनि उनाव जे रूपम राया आरो थार्ड पार्टीफोरा हाग्रामा सारखौ मिसगाइड खालामनायनि थाखाय जेनिखि 6 शिड्यूलखौ धंस खालामनायनि प्लेनिं सोलिदों बेनि हेंथायै UPPL आनो जा BPF नि गासैबो तृणमूल कर्मीफोरानो जा एबसुआनो जा बर'आनो जा राजबंशीआनो जा जायनिखि BTC नि प्रकृत बासिन्दा गासैबो रायजोफोरा बेखौ प्रतिबाद खालामनांगौ आरो रूपम राय जुदि केन्डिडेटखौ कैंसेल खालामा बा उइथड्रल खालामा बिथाङा BPF प्रार्थीया जुदि रूपम रायनि कैंडिडेट्स नमिनेशन को उइथड्र खालामा BPF पार्टीनि किन्तु 15टा कन्स्टिट्युएन्सि जे दङ BTC नि गेजेराव गासैबो जायगायाव ट्राइबल मेजरिटी भोटसा किन्तु खहा जागोन बे स्पष्ट कथा आरो बे दस्रा पलिटिकल कथा किन्तु जुदि आं हारिनि फिसा महरै मोनसे खोथाखौ बुंनांगौ आंना स्पष्ट कथा जे दिनै मोनसे जायगायाव सासे सोद्रोमाया गुबुन हारिनि सासे सोद्रोमाया जोंखौ धंस खालामनायनि थाखाय परिकल्पना खालामदों इलेक्शन गेलेदों बेबायदि समफोर आरोबाव मोननै नङाबा मोनथाम समष्टियाव बेबायदि एखेनो जागोन नो वन हेज रेज्ड द भइस दिनैसिम एत्तबां बर' हारिनि संगठनफोर दङ मानि थाखाय बिथांमोना गावनि भइसखौ राइज खालामाखै दे बर' रायजोफोर आफादफोर जों जयैनो बेखौ जुजिगोन आरो रूपम रायनि जा प्लेनिं बा थार्ड फोर्सनि जा प्लानिं BTC नि 6 शिड्यूलखौ धंस खालामनायनि थाखाय बेखौ जों स्टप खालामनांगौ जायखि जाया साम दाम दण्ड भेद बाय एनी पसिबल वे रूपम रायखौ स्टप खालामनांगौ बे बावखुंग्रि समष्टियाव आं इलेक्शन गेलेगोन आं देरहागोन आं देरहाया बे इम्पोर्टेन्ट कथा नङा होमबा रूपम राया BPF प्रार्थी महरै बावखुंग्रि समष्टियाव जे बेयो गेलेगोन बियो बर' हारिनि बर' हिस्ट्रीनि चेप्टाराव सबसे ब्लान्डार महरै बियो रेकर्डआव थागोन बेसो आंनि खोथा